हेल' लोगोफोर दिनै आङो मोनसे जायगायाव दङ माने नोंथांमोनजों आं मोनसे डिसकास खालामनो सानदों बे डिसकासआनो जाहैबाय माने आदा एक्स एनडिबि अफ्रि दैमारिजों दिनै माखासे खोथाखौ मोनथिनानै लागोन दिनै आदाखौ आं लोगो मोनदों आदाजों एसे सावरायनोसै दिनैनि दिनाव बिथां आदा अफ्रि दैमारिजों दिनैहाय दान्दिसे नोंथांमोनजों रायज्लायनो थाखाय आदाखौ लोगो मोनदों आङो बाहाय माने दिनैसिम अलमस्ट 3 इयार्स रानिं जाबाय आदा बिटिआर एकर्डनि जि दफाफोर दं बिथांमोना मा मावदों मावाखै बिनि सायाव नोंथाङा मा बुंनो सानो एसे रायजो राजाफोरनो फोरमायनानै होदो बिटिआरनि एकर्ड जाबाय सान्ति सुक्ति जाबाय ओमफ्राय आरो ओरैहाय दफानि सायाव इमप्लिमेन्ट खालामनायनि सायाव माखासे जाया नङा जादों आं गासैखौबो जाजोबदोंखौ होननानै बुङाखै दिनैनि दिनाव आं बेखौल' होनगोन जे बिटिआर जिथु पिस एकर्डनि दफा इमप्लिमेन्ट खालामनाय जायफोरा थांनांगौमोन दिनै बिथांमोनाबो थाङाखै आं बेखौ बुंगोन जे दिनैहायनि दिनावहाय सोरबा सासेया आबसु बिथां दिपेन बर' बिथाङाल' थांबाबो जानाय नङा दिनैहाय नैबे इउबिपिअनि बिथांमोनाबो बिथांमोनखौबो लिंजानो लुबैदों बिथांमोनखौ थांफानायखौ नुनो मोनाखै आङो आरो लोगोसे एनडिएफबिनि माखासे बावहाय थांदों अनलि दिपेन बर'ल' थांनायखौ नुबाय थादों बिदि थाङालाफानो जाखिनि सागानगिरिफोर दङ बे इमप्लिमेन्ट खालामनायनि बारै हमनानै ला मोनब्रै फेक्सन दङ मोनब्रै फेक्सनाबोथ' लिडारफोर दङ नालाय भाइस प्रेसिडेन्ट गैयाब्लाबो जेनेरेल सेक्रेटारि दङ बा प्रेसिडेन्टफोराथ' दंजोबो बिथांमोनखौ लिंनानै लानानै थांनानै जुदि इमप्लिमेन्ट खालामनायनि दफाखौ इमप्लिमेन्ट खालामनायनि बारै लाना थांफायोब्ला मोजां दिनैनि दिनावहाय अनलि दिपेन बर' हारसिं बा आबसुआ हारसिंल' थांबाय थानायखौल' नुनो मोनदों आरोखि ओमफ्राय दिनैनि दिनाव आदा मा होनो अलमस्ट 3 इयार्स रानिं जाबाय दा इउपिपिएल सरकारा दिनैनि दिनाव सासे फाउन्डार अफ दा एनडिएफबि मिस्टार रन्जन दैमारि सारा दिनैसिमबो माने इमप्लिमेन्टेसन खालामाखै रन्जन दैमारिखौ एबा बहननायनि जेबो पजिटिभ खामानि लायाखै बिथांमोना ससियेल मिडियायाव साउटिं खालामो एबा इउपिपिएल सरकारा बुङो माने जायफोर बिथांमोना माने हाग्रा बंग्रा थानानै दिनैनि दिनाव सिएम एमसिएलए थिले बेफोरबायदि एभ्रिथिं जाजोब्बाय नाथाय दिनैनि दिनाव बिथांमोना रन्जन दैमारिनि सायाव जेबो खामानि मावाखै आरो नै दाखालि बावैसो गबिन्द बसुमतारी बिथाङा डिपुटि चिफआ बुंदों रन्जन दैमारिखौ बहननोब्ला न'खरनि मानसियासो उकिल थुकिल एडभकेटफोर लानानै बेफोर खामानिखौ मावनांगौ होननानै बुंदों नाथाय दिनैनि दिनाव बिनि सायाव नोंथाङा मा बुंनो सानो फार्स्टआवनो बुंगोन न'खरनि मानसिखौ लानानै मावनांगौ होननानै बुङोबा दुर्भाग्य होनांगोन बेखौ लाजिनांगौ गबिन्द बसुमतारीया आं बेखिनि खोथाखौल' बावहायनो बुंनानै दोनगोन बेखौ आरो रन्जन दैमारि सार गनायनि बेल' नङा जियालाव जेसेबां दङ जियालाव बेसेबां दङ रन्जन दैमारि सारजों लोगोसे सार रिफिखां दङ आरो जर्ज बर' आरो बिदिनो गोबां केडारफोर दङ बिथांमोनखौ बरनजोबनांगौमोन लाजिनांगौ दिनैनि एमसिएलए बा फेरेंगामोन गबिन्दनो सोरबा गुबुन गुबुन लिडारफोर जायहा एमसिएलए जानानै दङ बिथांमोना लाजिनांगौ आरोखि मानो होननानै बुङोबा दिनैनि दिनाव रन्जन दैमारिखौ नागारनानै गावसोरल' गाद्दियाव जिरायगोन बे आरोखि आं बेखौ लुबैयाखै दा दिनैनि दिनाव इमप्लिमेन्ट बिथाङाबो सासे सागानगिरि बिथाङाबो सासे लिडार एनडिएफबि सिगनेटरि सागानगिरि हिसाबै बिथाङा दिनै उदां अख्राङावहाय दिनै बिथांमोना थानो मोननांगौमोन दिनैहाय बिथांमोना एमसिएलए जायाब्लाबो बिथांमोना उदां अख्राङाव थानो मोननांगौमोन जायनि जाहोनाव दिनैहाय रन्जन दैमारि सारा जुदि फैयोब्ला जियालनि जेसेबां लिडार केडारफोरा बिथांमोना गजोबोब्ला गाद्दि गोमा जानो गिदों आं बे खोथाखौ बुंगोन आरो प्रमद बर'आ रन्जन दैमारि सारखौ बायदिसिना बाहाना खालामनानै बिथाङा सोनानै दोनफिननायखौ नुनो मोन्दों बिथाङा जेब्लासिम रन्जन दैमारि सार जियालाव थानाय जेसेबां लिडार केडारफोर दङ बिथांमोनखौ जुदि बरना अब्लासिम बिथांमोननियाव सावनांबाय थागोन सावनांनाया बेनो समस्त बर' रायजो राजाखौ बिथाङा थगायदों आरो दिनैनि दिनाव गोजोननाय फैबाय होनना बुंदों आफ्टार पिस एकर्ड जोंनि बिटिसिआव दा गोजोन सान्ति सुक्ति फैबाय होननानै बुंदों नाथाय बिनि सायाव दिनैनि दिनाव मा बुंनो सानो आदा अफ्रि दैमारि गोजोननायखौथ' मा होननानै बुंनो मोनसे थासारिया गैया जादों आं बेखौ मानिदों हमनानै ला थासारि गैया जानाया ओरैहाय गुबुन गुबुन डिस्ट्रिक्ट जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट क'क्राझार डिस्ट्रिक्ट उदालगुरि बाक्सा मोनब्रै डिस्ट्रिक्टआव सासेबो इनकाउन्टार बा जानाय नुवाखै जादों ओरै क'क्राझाराव जायाखैखौ होननानै बुङा दिनै गोजोन थासारि जुदि जादोंबा सिलाय गुलिया जोबदों बेखौल' बुंनो हागोन बिनि अनगायै आरोबाव गैया आरोखि जेबो जायाखै दा जोंनियाव जादों
हमनानै ला ओरै क'क्राझार डिस्ट्रिक्टआव फेक इनकाउन्टार जादों आं बिनि बारैबो आवगोल समाव माखासे गोसोखांबाय थादोंमोन आं जायाखै खिन्थु फेक इनकाउन्टार जादों आरोखि मोनसे जादों बेफोरबायदि दा बेफोरबायदि अनलि सिलायाल'नो जोंनि बिटिआरआव बेयो एसे खम जादों आरोखि बेल' बाद बाखि जेबो गोजोननाय बा माबा मोनसे इमप्लिमेन्टखौ बा नैबे जिहेथु सागानगिरिलायनो जिहेथु एकर्ड जानाय बे एकर्डखौ गोबां रायजो राजायानो एसे थान मोनदों कनफिउज जानानै दङ दिनै NDFBनि नांनाया बेखिनिल'मोन नामा ना बिनि थाखायनो आरो आं मोनसे खोथाखौ नोंनाव दिनै सोंनानै लाबावनो सानदों दिनै बिटिआर एग्रिमेन्ट जाखांनानै आफ्टार पिस एकर्ड बर'नि जि 50 बोसोरनि समस्या एबा गोजामसिन क्राइसिस दिनैनि दिनाव बिथांमोना दिल्लीयाव फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ सलुसन लिरना गारबोबाय नाथाय दिनैनि दिनाव बिथांमोना बेफोरबायदि दिल्लीयाव लिरना गारबोनानै बिथांमोना दिनै बुंदों माने जोंनि जि मावनांगौ क्लज एबा इमप्लिमेन्टेसन खालामनांगौनि दफाफोर दं बेखौ जोङो मावबाय थादों आरो फैबाय थानाय समावबो मावगोन होननानै बुंदों नाथाय बिनि सायाव मा बुङो आं बेखौ गोलावै कमेन्टबो होनाय नङा जेबो होनथ'नाय नङा आं बेखिनिखौ नांगौला आं आरो नायबावगोन आं जेनेबा फाइनाल एन्ड मा होनदोंमोन कमप्रिहेन्सिभ सलुसन बिनि बारै आं जेबो होनो हाया बेथ' जानो हाया जोंनो जेनेरेसन टु जेनेरेसन जालांबाय सोलिबाय थानांगोन आरोखि दा जों जेब्लासिम जों बड'लेण्ड मोनागौमानि जा जेनेरेसनफोर दं बिथांमोना कन्टिनिउ जालांबाय थानांगौ आरोखि बियो दा हमनानै ला आबसुफोरा दोनथ'दोंसो होनदों बिथांमोना लाजिनांगौ आं बेखिनि खोथाखौ बुंगोन आरोखि दिनै बिथांमोना दोनथ'दों बड'लेण्ड जि आन्दालन खालामनाय बा मुभमेन्ट खालामनायमोन बिथांमोना दोनथ'दों आरो सम आरो खाबुखौ लानानै जोङो बड'लेण्डखौ मुभमेन्ट खालामफिनगोन होननानै बुंदों आरो बिथांमोना दिनैनि दिनाव लाजिगोन ना लाजिया गोदो फर्मार चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदोंमोन आदा माने बड'लेण्ड मोननायनि देयर इज नो क्राइटेरिया फर दा बड'लेण्ड मुभमेन्ट होननानै बुंदों नाथाय दिनैनि दिनाव हाग्रामा महिलारिखौ गाज्रि मोनदोंमोन रायजो राजाफ्रा अल बिटिसिनि जेसेबां नट अनलि बिटिसिनि बायजोआव थानाय रायजो राजाफ्राबो बिथांखौ जाथिनि सेन्टिमेन्ट गैया नामा एबा ब्लाड गैया नामा होनना बुंदों नाथाय दिनैनि दिनाव पाब्लिक प्लेसाव दिपेन बर' बिथाङा गावनो बुंनानै लाबाय जोंनाव दिनैनि दिनाव माने बड'लेण्ड मोननायनि क्राइटेरिया एन्ड पलिसि गैया होननानै बुंदों नाथाय बिनि सायाव दिनैनि दिनाव मा बुंनो सानो आदाया दिपेन बर' बिथांनि सायाव क्राइटेरिया मानो गैया जानो हागौ दिनै बर'फोरनि गेजेरावबो गोरों गोरा दंसै माबे लाइनाव बिथाङा क्राइटेरिया गैया होनना बुंदों बेयो नों जुदि नांनाया जुदि बिनाया जुदि खमथि जायोब्लाथ' नोंनोसो रेडिमेड नोंनो ओंखाम संनानै रावबोथ' रेडिमेड नोंनो ओंखाम संनानै होनो हाया होनायनोबो नङा ना इन्डिया गभर्नमेन्टआ नोंनो डाइरेक्ट होनाय नङा नों बिनांगोन नों बुंनांगोन नों होसिख्रावनांगोन नों गाबख्रावनांगोन मानोथो दिनैनि दिनावलाय मानोथो गोबांफ्रालाय होसिख्रावबाय थादों बड'लेण्डनि थाखायनो जोंनो नांगौ दा बर्थमान दिनैसिम जेब्लासिम बे कन्टिनिउ जालांबाय थानांगौ बिथांमोना दोनथ'नायनि जाहोनाबो बिथांमोना लाजिनांगौ आरो दिनैनि दिनाव बिथांमोना क्राइटेरिया बुंखाबाय अलरेडि गैया होननानै बुंबाय दिनैनि दिनाव लाजिनांगौ आरो पाब्लिकफोरनि सायाव नोङो मा मेसेज हरनो सायो दिनैनि दिनाव दि दा आफाद गोदान दादों न'नि जि सिमां दंमोन बड'लेण्ड आन्दालन खालामबोदोंमोन गोदोनिफ्रायनो दिनैनि दिनाव बिथांमोना बड'लेण्डनि जि सिमांमोन बेखौ कन्टिनिउ खालामनो थाखाय बिथांमोना बे अर्गानाइजेसनखौ दादों बिनि सायाव मा बुंनो सानो बबे मोनसे अर्गानाइजेसन बनसु आफाद दादों दा ससियेल मिडियायाव नुगासिनो दं बिथांमोना माने बावैसो आबसु प्लास बनसु माने गावजों गाव नारा नाथा सियार बुख्रुबलायनाय नुदों दाखालि क'क्राझाराव बयबो जोंनि बिटिसिनि रायजो राजाफ्रा नुजोब्बाय बिनि सायाव दिनै आदाया मा बुंनो सानो एसे फोरमायनानै होदो दा बनसु आफाद दानायखौ आंहा बुंनांगौ जेबो गैया जायहा दिनैहाय बिथांमोनाबो मोनसे थांखि लानासो ओंखारदों नालाय बे थांखिसिम सौहैथों आं बेखौ खावलायो आरोबाव बेजों लोगोसे दिनैहाय बिथांमोना बनसु आफाद दानायाव थांनाय 7 तारिखआवहाय बिथांमोना जेरैबायदि अक्रामि खालामहैदों चेयार टेबोल बुख्रुबहैनाय बेफोरखौनोथ' भाइलेन्स खालामनाया बिथांमोनानोथ' सिफायग्रोदों पिस एकर्ड जादों पिस एकर्ड जानायाव नोंथांमोना दिनैहाय आं बेखौल' बुंगोन आबसुफोरा दिनैनि दिनाव मानो आबसुल' नङा समस्त आबसुफोरखौ बुङाखै आं दै क'क्राझार डिस्ट्रिक्ट आबसु बिथांमोना मानोथो चेयार टेबोल बुख्रुबहैनांगौ आंनो बेखौसो कुइसना आरो दिनैनि दिनाव आदा बिथांमोना आबसु लं लिभ लिरदों लामा ओमफ्राय दिनैनि दिनाव बिथांमोना वी वान्ट बड'लेण्ड नो रेस्ट आनटिल आनलेस जेब्लासिम जों बड'लेण्ड मोना जोङो बड'लेण्डखौ कन्टिनिउवासलि मुभमेन्ट खालामबाय थागोन एबा कन्टिनिउ खालामबाय थागोन होननानै बिथांमोना दिनैनि दिनाव मानो पाब्लिकफोरनो खोन्थानो हायाखै बिनि सायाव मा बुङो आदा एसे फोरमायना होदो बिथांमोना हाया
मानो हाया बेखौ एसे रायजो राजाफोरनो खोन्थानानै होदो आदा। बिथांमोना हानाय नङा। मानो होननानै बुङोब्ला बिथांमोना दा जुदि नबद जाया जेसेबांखि लिरा माने बिथांमोना लाजिनांगोन। मानो होननानै बुङोब्ला दिनैनि दिनाव दोनथ'दों होननानै बुंदों बिथांमोना। दोनथ'ना लाजिथावथाव खालामनायनि अनगायै रायजो राजाखौ दुनियानि दुखु आरो आदा आं सानो मोनसे खोथाखौ दिनै बिथांमोना दिल्लीयाव साइन खालामखाबाय बर'नि जि थामोनथाय एबा रैखाथि बर'नि जि सिमांमोन बिथांमोना बिटिआर एकर्ड खालामखांनायनि उनाव आफ्टार पिस एकर्ड बर'नि समस्या जोब्बाय होननानै सानो नामा बे बिटिआर एकर्डजोंनो बर'नि जि गांनाय उखैनाय बा सिमां दंमोन गासिबो माने पुरन जाजोब्बाय एबा फुलफिलमेन्ट जाजोब्बाय होननानै नोंथाङा सानो नामा? बिनि सायाव एसे रायजोनो फोरमायना होदो आदा। जोंनि बे पिस एकर्डजों बा बिटिआर एकर्डजों बे बिटिआर एकर्डजों बर' रायजो राजानो सुफुंजोबनो हाया आरो हानायबो नङा। जोङो जेब्लासिम जोंनि बर'लेण्डआ जाया स्टेट सेपारेट स्टेट जों जेब्लासिम मोना अब्लासिमहालागै बर' रायजो राजानि गांनाय उखैनाय सुफुंनो हाया, हाखानायबो नङा आरो दिनै बे बिटिआर एकर्डजों मालाबाबो सुफुंजोबनो हाया। थेंक इउ आदा, नोंथांजों दान्दिसे लोगो मोननानै रायलायबाय आदा अफ्रि दैमारिजों। बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बावनो दोनथ'नाय जासिगोन। थेंक इउ।